Hello friends, खुलुमबाय बयखौबो दा आं गान रेकर्डिं खालामनो थांगासिनो आंनि लाइफनि फार्स्ट गान बैसागु गान आरो दा जों थांगासिनो स्टुडिय'आव गान रेकर्डिं खालामनो हरनि दा 8:13 जाबाय आरो दा थांगासिनो आरो प्लाग इन स्टुडिय' बङाइगाव आंखौ बोराया दोनलांगासिनो फिसालाबो दं बेलाय हेलो खयथायाव जोबोथाय मिन्थिया आं जा गिदोंबो ओमफ्राय एक्साइटेडबो जानानै दं आरो बिराद एक्साइटेडबो जादों मानो होनबा फार्स्ट टाइम गान खनगोन ना ओंखायनो नोंथांमोना आंखौ बेस्ट अफ लाक होदो आं बिराद गिदों थारमाने गिदोंबो लाजिदोंबो फार्स्ट टाइम गान खननायनि खोथा सफैसिगोन बारा गोबाव गैला सफैबाय आदा जिहुल दङ नै पाप्लु दा हेलौ हाय सिङाव हाबनोसै बङाइगावनि प्लाग इन स्टुडिय'आ बेनो सिङाव बेलाय नै बेबायदि हेलौ जों स्टुडिय' सिङाव हाबनाय समाव माने दस्रा एसामिस गाननि मिक्सिं जाबाय थादोंमोन आरो बेयाव बिखायानो जा एकदम गुरलुब मोनगासिनो आङो गिनायानो आयौ आंनि गाननि मिउजिकआ बेनो जागोन आरो माबायदि खोनादों लोगोफोर मोजां ना गाज्रि दा खननो थाखाय सिङाव हाबदों आङो नाथाय फार्स्ट टाइम ना जा गिखादों आङो आं दा खननो थाखाय रेडि जाबाय ओरैनो गानखौ जोंनि बाबाया लिरदों ओमफ्राय सुरखौबो बाबायानो होदों आरो खननायाथ' खनदों र' दा ओंखारबासो मिथिसिगोन माबायदि जादों गाना फार्स्ट टाइम खननायनि खोथा ना ओंखायनो जि गोसो होनानै खनखादों आङो नायलाय लोगोफोर आंनि मुडखौ जा सिरियासखाने दा रेकर्डिंआथ' जोब्बाय मिन्थिला माबायदि जायोसै ओंखारबासो मिथिसिगोन आरो आं दा गान खननानै न'आव सफैबाय ओमफ्राय दा हरनि 10:30 जाबाय आरो माबायदि जायो नायनोसै आंथ' बिराद गिनानै दङ माने खनफेराखै नालाय बिदि ओरैनोथ' न' सिङावसो खनो एबार फार्स्ट टाइम बिदि रेकर्डिं खालामदों गान रेकर्डिं खालामदों आं गिदोंबो ओमफ्राय बिराद एक्साइटेडबो जानानै दङ माबायदि जायो नोंथांमोना माने माबायदि मोनगोनथाय आं बेखौ सानगासिनो आरो दा गाना ओंखारबासो मिथिगोन नोंथांमोना मोजां मोनगोन ना मोनाथाय मा होनबावनो होननो गोनां गैला जेबो दिनैनि भिडिअ एसेयानोसै गुड नाइट बाय